आइया दानो फैखाया जोंहा सानैजों न'नि खामानिखौ मावना दोनजोबगोन न' दाना मा जाबावनांगौ आइया रायफैसिगोन ना आं दाबो गोरानजों गिसिजों होजाबनायखायसो बेबायदि नांदों नंगौ दावखोदों आगै आं नोंखौ लोंनायखौ बारा नुखाया आंलायनो जौ फाग्लि बे थरलिया बे बाजै थरलिया ना बाजै नोंना न'आ मोनबायलै मोनबाय आगै बाजै थांदो मोनबाय थांदो थाङाखै थां सना थां जाबाय थांदो बाजै मोजां थांदो बिफा बिसिया गावनो हाथाय सालि सालि जौ लोंबायग्रा आं सोलायनो जौ फाग्लि बिफा बिसिनो सोर खिन्थाखो हौवाफोरजों जौ लोंफाग्रा सालि जादा आइया फैबायना सोरखौ आइ होनदों नोंलाय नोंखौ आं आगोलाव आइ होननाङा होनबाय थादोंना मा आइ होनबाय थादों नोंलाय हा आइ थोदाय जोंहा ओंखाम जाहैदिनो थ' जाराव नोंसो जाखांबाय ओंखामखौ दैलायनाय दैलायदो दे लाबोदो आंखौ सोर जौ फाग्लि होनदों बे गावनो जौ फाग्लि लाजिया फाजिया हाथाय सालायाव हौवाफोरनि जौ लोंफाग्रा जौ फेग्रा आं सोलायनि जौ फाग्लि दिनैसो बे हाबावनि साराखौ माबायाव दै सानायाव आंखौ बुंनांगौनो लाजि गैया केरासिन मोनामजोबथारनाय ओंखामखौ नों संदों सङाखै होमबा बेनिनो फाव जाथारगोन बे बुहुदनिनो फाव जागोन नोंखौ बेसेबां माइरं आद्रि खालामजोबथारबाय आंनि माइरंखौ एसेबां आद्रि खालामदों नोङो बोरो बे सालिया आंनि माइरंखौ केरासिनजों संनानै नस्थ' खालामदों ओंखामखौनो बिदि सङो ओंखामखौ बिदि सङो बेबायदि सङा जाबाय मा जादों नोंहालाय आंनि समाव संबाय थाग्रा नोङो बेबायदिखौ मा होनोंलाय नोंनि फिसानि ओंखामखौ नायनाय केरासिनजों संना होनानै माइरङा बेसेबां हालुस जादों साथि फिसाखौ लोंनायाव फैनानै सालि
Matunduk ka na makili! Nung bangun! Yung parang ayo! Marami ito ka na, Erika Masang! Hangan ng mamasang! Harap-harap mo gusto kayo manapila ba yung buhay na?